गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव 24थि बिटिसि गोजोन गोरोबथा सान फालिनायाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैनानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 24थि बिटिसि गोजोन गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाफैनानै मा बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों बैफोरखौनो लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जों बयबो मिथिखागौ बिटिसि गोजोन गोरोबथाया 2003 मायथाइयाव जादोंमोन। दा बिटिसि गोजोन गोरोबथाया 24 बोसोराव आगान होबाय। थिग बे 24 बोसोर जानायखौ लोब्बा लाखिनानैनो मैया एबा 10 फेब्रुआरि खालार खालि बिटिसि गोजोन गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। दा बेवहायनो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों। गिबियावनो नोंथांमोना आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 24थि बिटिसि गोजोन गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लानानै मा गोनां बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासंग्रो। रास्ता घाट निर्माण दलং निर्माणৰ বাবে আমি 1000 কোটি টকাৰ এটা পেকেজ দিম। 15,000 ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকাৰে আত্মসংস্থাপনৰ সুবিধা দিম। চেন্নাইত এটা বড়োলেণ্ড ভৱন নিৰ্মাণৰ বাবে আমি পুঁজি দিম আৰু বিহু ঝুমুৰ বাগৰুম্বা তিনিওটাকে আমি নতুন দিল্লীলৈ লৈ যাম, যাতে ৰাষ্ট্ৰীয় প্ৰেক্ষাপটতো অসমৰ সংস্কৃতি জিলিকি উঠিব পাৰে। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बाथ्राखौ फोसावनानै होदों। बे गोनां बाथ्राफोर फोसावना होनायानो जादोंमोन बिटिसिआव लामा दालां बानायनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय 1000 कौटि रां हरनाय जागोन। बेजों लोगोसेनो बिटिसिनि 15,000 लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन आरो नैथि खेबनि थाखाय गोदान दिल्लीयाव बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ दिन्थिफुंहैगोन आरो बेजों लोगोसेनो चेन्नाइयाव मोनसे बडलेण्ड गेस्ट हाउस लुफुंनाय जागोन होननानै गिबि मन्त्रि बिथाङा बैफोर गोनां बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों। दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लानानैनो फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बेवहाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ गिबियावनो फोसावनानै होदों। बिटिसिनि लामा दालां बानायनो थाखाय 1000 कौटि रांखौ आसाम सरकारनिफ्राय हरनाय जागोन आरो बे 1000 कौटि रां हरनायखौ बिजेपि आरो बिपिएफ दोलो मोननैबो लोगो नांनानै बे खामानिखौ जयैनो मावनाय जागोन। दा बेयो बिटिसि ओनसोलनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा। आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। दा 2 नाम्बाराव दङ बिटिसिनि 15,000 लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख राङै होनाय जागोन। बे 2 लाख रांखौ मानि थाखाय होनाय जागोन होननानै बुङोब्ला जायफोर लाइमोनफोरा साख्रि बाख्रि गैया बैसोरो जिउआव थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै लानो हानायनि थाखाय बे 2 लाख रांखौ आसाम सरकारा बिटिसि सरकारनो हरनाय जागोन। दा बेवहाय बिटिसि सरकारा जायफोर लाइमोनफोरनि नामखौ सेलेक्ट खालामनाय जागोन बैसोर लाइमोनफोरानो बे 2 लाख रांखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्त्रि बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। दा बेवहाय आंनि बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि दा बे 2 लाख रांखौ जायफोर लाइमोनफोरनि थाखाय थारैनो गोनांथि दङ बैसोर लाइमोनफोरा मोननो हागोन ना हाया बेयावसो मोनसे सोंथि जाखांदों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय माखासे सान सिगां बिटिसि सरकारा बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय 2 कौटि रांखौ फोसावनाय जादों आरो बे 2 कौटि रांखौ होनायाव गोबां बेले बेजे दावराव दावसि जानायखौबो नुनो मोननाय जादों। मानोना गोबां जेनिउन लाइमोनफोर जायफोर लाइमोनफोरनो थारैनो रांनि गोनांथि दङ बैसोर लाइमोनफोरा मोननो हायाखै होननानै गोबां लाइमोनफोरानो अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दा थिग बेबायदियैनो दायो आसाम सरकारा बिटिसिनि 15,000 लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख राङै हरगोन होननानै बुंनायनि उनाव बिटिसिनि थागिबि जेनिउन लाइमोनफोरा बै 2 लाख रांखौ मोननो हागोन ना हाया? मानोना बेवहाय गोबां बेले बेजेखौ नुनो मोननाय जायो। थारैनो जेनिउन लाइमोनफोर जाय लाइमोनफोरनो जिउआव थांनानै थानायनि थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननायनि गोनांथि दङ बैसोर लाइमोनफोरा बे 2 लाख रांखौ मोननो हायोब्ला जोबोद मोजां जागोन। दा बेवहाय आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन। दा नेक्स्टआव दङ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे मोनसे बाथ्राखौ बुंदों नैथि खेबनि थाखाय बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ गोदान दिल्लीयाव दिन्थिफुंहैनाय जागोन। दा बेवहाय बे मोनसे सोंथिया जाखांफैदों दि थांनाय 17 जानुवारि खालार खालि भारतनि गाहाय मन्त्रि
मंत्री नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव 1000निबो बांसिन बागुरुम्बा मोसाखावरिफोरा बागुरुम्बा दोहौ मोसानानै दिन्थिफुंबाय। दा बे बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ सिगांनि समाव वर्ल्ड रेकर्ड खालामनाय जागोन होननानै सिगाङाव गोबां सावरायनाय जादोंमोन, नाथाय दायो बे बागुरुम्बा दोहौ मोसानाया थारैनो वर्ल्ड रेकर्ड जानो हादोंना? दा बेनि फिननाया जादों बागुरुम्बा दोहौ मोसानाया वर्ल्ड रेकर्ड जानो हायासै। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला गिबि मन्थ्रि बिथाङा बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनाय जागोन होननानै बे बाथ्राखौसो बुंदोंमोन। दा जोंनि बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनाय जायासै। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेवहाय मोनसे गिदिर सोंथिया बिसोरदि फिन खेबनि थाखाय वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय सिगांनि समाव जाबायदि मोसाखावरिफोरा गोसो गुदुं जानानै ओंखारदोंमोन, दा बैसोर मोसाखावरिफोरा फिन खेबनि थाखाय ओंखारबावगोना ओंखारबावा बेसो साननो गोनां बाथ्राया। दा बेवहाय बे मोनसे बाथ्राखौबो मख'नो गोनांदि बागुरुम्बा दोहौ मोसानायाथ' वर्ल्ड रेकर्ड जानो हायासै। बेजों लोगोसेनो मोसाखावरि बिथांमोननो साफायाव 2000 रां, बेजों लोगोसेनो मास्टार ट्रेनार बिथांमोननो 50,000 रां होनानै मोसाखावरि बिथांमोननि साननायखौ गुबुन मोनसे दिगजोंहाय लांनाय जादों, आं बेखौ सानदों। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन। दा बेखौ लानानैनो फिन खेब बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय मोसाखावरि बिथांमोनखौ खावलायफिननाय जायोब्ला साफ्रोमबो मोसाखावरि बिथांनावनो मोनसे सेन्टिमेन्टआ हाबनानै सिगाङावनो दंखायो। थांनाय 17 जानुवारि खालार खालि जाबादि बागुरुम्बा दोहौ मोसानानै दिन्थिफुंबाय, बैयावहाय मोसानाय बिथांमोननो साफायाव 2000 राङै होनाय जादों। दा नेक्स्टआव बेबायदि मोसानो ओंखारबावोब्ला दा मोनसे सेन्टिमेन्टआ सिगाङावनो हाबना थाखाबायदि दा नेक्स्ट खेबनि थाखाय ओंखारबावोब्ला बैबायदि 25,000 रांखौ मोनबावगोना मोनबावब्ला बे मोनसे साननाया गोसोआव जाखांफैगोन। दा मा साननानै आसाम सरकारा बेबायदि खामानिखौ मावदों, दा बेखौथ' हमनो हाला। दा उननि समाव वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय बागुरुम्बा मोसानो सिगांनि समाव जाबायदि मोसाखावरि बिथांमोना ओंखारदोंमोन, फिन खेब गोसो गुदुं जानानै बयबो खौसेयै ओंखारबावोब्ला बेयो जोंनि थाखायनो जोबोद मोजां जागोन, आं बेखौनो बेवहाय बुंनो सानदों। दा थांनाय 17 जानुवारि खालार खालि जाबादि बागुरुम्बा दोहौ मोसानानै दिन्थिफुंबाय, बेयो थारैनो वर्ल्ड रेकर्ड जानांगौमोन। दा बेवहाय माबायदि वर्ल्ड रेकर्ड जानांगौमोन होननानै बुङोब्ला जि जायगायाव बागुरुम्बा दोहौखौ मोसानानै दिन्थिफुंदोंमोन बै जायगायाव गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि सोद्रोमाफोरा थानांगौमोन, नाथाय बैयावहाय गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि सोद्रोमाफोरखौ नुनाय जायाखै। दा बेवहायनो जों हमनो हायो जोंनि बागुरुम्बा दोहौ मोसाफुंनाया वर्ल्ड रेकर्ड जानो हायासै। बेयो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैथि खेबनि थाखाय फिन आरोबाव गोदान दिल्लीयाव बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ दिन्थिफुंहैनाय जागोन होननानै बुंनाय बाथ्रानि सायावहाय नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरब्लानो जाबाय। दा नेक्स्ट टपिकआव दङ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 24थि बिटिसि गोजोन गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लानानै 4थि नाम्बाराव मोनसे गोनांथार बाथ्राखौ फोसावनानै होदों। बे गोनांथार बाथ्रायानो जादों चेन्नाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनाय जागोन। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो मोजांनि बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला बिटिसिनि गोबां बर' रायजो राजाफोरानो गिदिर गिदिर बेमार आजार जायोब्ला फाहामथाय लानो थाखाय थाङो। बेबायदि समाव चेन्नाइ बायदि जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मोनफुंनो हायोब्ला बेयो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखायनो जोबोद मोजांनि बाथ्रा जागोन। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।